खुलुमबाय, बियो बडोलेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं। मणिपुरनि बीजेपी सोरखारा माइनरिटी जाबाय। गवालपारानि फालकदुबियाव मैदेरा सासे सुबुं गाथारदों। आसामाव कर'नाजों आरोबाव सासे सुबुंनि जिउ खहा। देग्लाय अम्बुबासि मेला खुंनाय जानाय नङा। दानिया आबुं रादाब। मणिपुरनि राजखान्थियाव हरखाब सोलायनाय फैदों। गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंह दैदेननाय बीजेपी सोरखारा बायनायनि लामायावसै। बीरेन सिंहनि सोरखारा बिधान सभायाव मेजरिटी गोमाजानायनि उनाव मणिपुराव कंग्रेसआ सोरखार खुंनो सिगांदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला डिपुटि सीएमजों लोगोसे सा 9 मन्थ्रि एमएलए फोरा रिजिगनेशन होनायनि उनाव मणिपुराव बीजेपी सोरखारा माइनरिटी जानांदों। बै सा 9 मन्थ्रि एमएलएफोरनि गेजेराव बीजेपीनि 3, एनपीपीनि 4, टीएमसीनि 1 आरो गुबुन सासे उदां बिजाथि। बबेखानि बीजेपीखौ मदद खालामनो नागारनाय एनपीपी आरो टीएमसीनि सोद्रोमाफोरा कंग्रेसनि बरायनाय बायदियै मदद खालामनो बाथ्रा बुंदों होननानै मिथिनो मोननाय जादों। ओरैहाय दिनै कंग्रेस दोलोआ रायजो बेंगिरिखौ लोगो हमनानै गावसिनि गोहोखौ दिन्थिनो हागौ आरो सोरखार खुंनो दाबि खालामनो हागौ होननानैबो मिथिनो मोननाय जादों। थांनाय मोनाबिलियाव गवालपारा नोगोरनि साखाथियावनो थानाय फालकदुबियाव हाग्रानि मैदेरा सासे सुबुं गाथारलांनाय जाथाया ओनसोलाव समखिखांनाय लाबोदों। मैदेरजों गाथारजानाय सुबुंखौ फालकदुबिनि खुसेरा फालांगि प्रदीप राभा होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बुधबारखालि मोनाबिलिनि 8 रिंगायाव प्रदीप राभाया फ्रि फ्रि अखाखौ नेवसिनानै सालमारि गवालपारा लामाजों गावनि न' फारसे थाबायलांबाय थानाय समावनो हाग्रानि मैदेरखौ लोगो मोनहैयो आरो मैदेरा बिनि सायाव गाग्लोबो। बे जाथायाव प्रदीप राभाया जाथायसालियावनो जिउ गोमायो होननानै मिथिनो हादों। आसामाव आरोबाव सासे सुबुंनाव कर'ना भाइरासजों जिउ गोमानायनि खौरां दिनै मोन्दों। कर'नायाव गुबुन सासेबाव जिउ गोमानाय सुबुंखौ कार्बि आंलं जिल्लानि दिफु लांहिंनि सन्जय खाख्लारि होननानै सिनायथिनो हादों। रिपर्टनि बादिब्ला टेस्ट खालामनाय रिपर्ट फैनायनि सिगांनो सन्जय खाख्लारिया बुधबारखालि बेलासियाव जिउ गोमायो। मख'नो गोनांदि लोमजानायनि थाखाय सन्जय खाख्लारिखौ सिगाङाव दिफु मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव एडमिट खालामनाय जादोंमोन। नाथाय सन्जयआ बुधबारखालि बेलासियाव जिउ गोमानायनि उनावसो दिनै बिनि देहायाव कभिड-19 पजिटिभ रिपर्टखौ मोननो हायो। ओरैहाय दिल्लीयाव कर'ना भाइरास गाग्लोबजानाय आसामनि गुबुन सासेबाव सुबुङा जिउ गोमाबाय। दिल्लीयाव कर'नाजों जिउ गोमानाय सुबुंखौ लखिमपुर जिल्ला नारायणपुरनि 36 बोसोर बैसोनि सनिया देउरि होननानै सिनायथिनो हादों। सनिया देउरिखौ दिल्लीनि एम्सआव ट्रिटमेन्ट खालामगासिनो दंमोन। रिपर्टनि बादिब्ला 7 सान सिगाङावनो सनियानि देहायाव कभिड-19 नि लैखोनफोरखौ मोननाय जादोंमोन। नाथाय सोरखारनि देहा फाहामसालियाव जायगा मोनैनि थाखाय सनिया गंनै प्राइभेट देहा फाहामसालियाव एडमिट जादोंमोन। नाथाय गंनैबो देहा फाहामसालियाव माखासे रां लानायनि उनावबो कर'नानि ट्रिटमेन्ट होयैनि थाखाय समबारखालि एम्सआव लांनाय जानायमोनब्लाबो सनिया देउरिया बुधबारखालि जोबथा हां लानांबाय। लाख लाख सिबियारिफोरनि दुंब्रुद गोसोजों नेनाय बिमा कामाख्या थानसालियाव देग्लाय अम्बुबासि मेलाखौ खुंनाय जानाय नङा। बुहुमनाङैनो कर'ना भाइरासआ गिख्रंथावै गाग्लोबनाय थासारि आरो भारत हादरनाङैनो लकडाउन जानायनि थाखाय देग्लाय अम्बुबासि मेलाखौ खुंनाय जानाय नङा होननानै कामाख्या थानसालिनि सामलायगिरिफोरा सुलुङाव फोरमायथिदों। मख'नो गोनांदि देग्लायनि अम्बुबासि मेलाया 20 जुननिफ्राय 25 जुन खालि जानायनि समफारिमोन। नाथाय देग्लाय कामाख्या थानसालिनि फुजारि आरो साधुफोराल' फुजा होनानै फुजिनाय जागोन। बायजोनि रावबो साधु सिबियारि आरो दावबायारिफोरानो हाबनो मोननाय नङा। बेनि थाखाय कामाख्या थानसालियाव हाबनाय लामाफोरखौबो होथेनाय जागोन होननानै फोरमायदों। नोजोर थावनादि कर'ना भाइरासनि थाखायनो कामाख्या थानसालियाव हाबनाय लामाखौ थांनाय 20 मार्चनिफ्रायनो बन्द' खालामनानै दोनखानाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।